Hai guys, समाव दिनै जोङो इउटिउबार फोसाबा दिनै पिकनिक जानो फैदों आरोना बोरैगोन्दोआवहाय दिनै माखासे पिकनिक जानायाव नांगौ बाथ्राफोरखौहाय जोङो लाबोजोबखाबाय आरो दायो बेदर बुस्थु गासैखौबो जोङो बायजोबखाबाय आरोना नै जोङो दलंआव दङ आरोना दायो संजेनाखै जाहा नै बियार जासुला एलग्रा आदा आरो दोङो लोगोफोर बाल्थिं बासन गामला साराय जों गटे लाजोबखाबाय आरोना आरो किसु मैगंफोरखौ जोङो दुलिफोराव सोबाय आरोना जों दायो लाबाय जों लाबोजोब्बाय संजेनाखैनो नै दासिमबो दैसा जिङावनो पिकनिक जानो हायनायाबो बनबो लाबाखै जेबो जुगारखौनो लाबाखै आरोना मात्र बेदर ना बेदर मैगं ना मैगं आलुफोर बायदिसिनाखौल' लाबोनो रोंबाय नाथायबा दिनै देस्लायबो गैया अर सुनो आरो बनबो गैबावासो बिनि सायाव मा खालामनो नै उपाय गैया हाग्रा बंग्रा नागिरनाबाबो दिनै मेनेज खालामनांसिगोन आरोना जोंनि पिकनिक जानाया माबोरै जागोन मिथिला बेफोरथ' दा उनावसो मोनथिसिगोन आरोना मोनबाय जाके बाग्लारिया दानगासिनो हाग्रा बंग्रायाव उपाय गैया लाबोखायासै नालाय सेस बन लाबोखायाबा बिराद खस्थ' मोनो नै जोङो नागिरनाबाबो दायो संनो गोनां जासिगोन उपाय गैला मा खालामबावनो आरो सेस जेनेबा हले दासो अर सुहांदोंसो आरो जोंनिया नै दासो पियास फानलु हागासिनो दङ माला मोनजागोन मिथिला अमा बेदरनि ओमफ्राय हांगोनबो आरो संगोनबो आरोना गटे समोसा हाजोखाबाय सामब्राम फानलु आलु गटे हाजोखाबाय नै संनोसो पियाज आसुला गारबा हमबायानो नै ओरैल'सो नांसिगौ र' खामनाया जोब्बाय जानगोन नै जोंनिया बारा गोबाव गैला पियाज आसुलाया होगासिनो आरो नै संनायाव बाहागो लादों बिथाङा माबा मुथुआ जोंनिया अमा बेदर दं एलग्राखौ प्रपज खालामनो होदों अमा बेदर नै होख्लायगोन बाय नै एवजेनबायानो नै बारा Lagaw! Shot! Hodo orang di sayaवबो हो होदो आरो हो सायावबो हो खाथियाव udah बानायदो बरिया लागा माबा हांनाया नै बिया ना जों हांनानै जागोन गोथां जानांगौ हानाय बाथाय जागोन आरोना बरिया नांखागोन जानो मोजां नै जागोन नै बिदि जायोना जाया हा जायोना जाया नोंसोरो हां जानांगौ बेखौ हांनानै जानांगौ बरिया नांखायो नै थांबायानो दिनै फार्स्ट टाइम पिकनिक जानो हायनायाबो मा जाखो अखानि बोथोरसो मोनबाय माने जोङो दायो आद्रा बिगासो जोंहा दासिमबो नै गेजेरानो नाङाखै संनाय खावनायफोरा मा जाबावगोन अखाया हायबायानो नै संबाय थादों मा जाबावगोन नायलाय बिथांमोना मोनलालै मा जाबावगोन गैलालै दिनै जाथ्रायानो हाला माने
सालाकनायलाय मट'आ रिंकर्ड गानना हायबाय माला जोंहाथ' गैला साफा दे सालाकलै नोङो मोजां पार्टि खालामना बायदोंमोन सालाक माने गारियाव दोनफ्लाङो रेंकर्डआ आयो आइखौ दुगैनो हायाखै दे बे दुगैयानोथ' हामालै हामा जाबाय जोंनि ग्रुपआवनो आरोना सोरबा सासे दुगैनो हायाखैनो सोर दुगैयाखै सोर दुगैयाखै नै बिथाङानो दुगैनो हायाखै बिनि थाखायनो अखा हायदों आंनियावसो फैबाय गाइसमोन दाखालिनो हप्तानि जाबाय होननायमोन आयौ हप्तानै मा आसरिलै दुगैयाखै आं लायनो मोनामदोंनो मोनामसोब आंखौ बिराद बोरैबालै नोङो दुगैयाखै बोरमायासो गियो बेदरा मोनजेनबाय नायदो नै बाल्थियाव सोबायानो जानल'सो नांसिगौ गब्लंसो नामाब्रा ओइ गब्लंबाबो जायो दे जों अखाखौ गियालै जों बोरमा नङा जों बोरमा नङा बुंबाय दे फैलाय माखौबा खुंगोजोंदों बे मा खुंगोजोंदों मा जों अखाखौ गिया अखाखौ खुंगोजोंदों ओइ अखाखौ रायलाय अखा नों मानो डिस्टार्बलै ओइ अखा नों मानो डिस्टार्ब बारनाजु जायाखैना जोंनिया आयो बारनाजु फाइनालि दायो संनाया मोनबाय मैगंबो मोनबाय आरो ओंखामबो मोनबाय जानोल'सो नांसिगौ आरोना बिराद अखा हाबाय माने संनाय समावनो मा खालामबावनो दायो जानायनि लाहार फाहार खालामनोसै आरो गोगोम जाखानांगौ बेदरासो माबायदि जाखो आद्रा बिद्रा जाबाय अब्लाबो जानोसै आरो गोथांबाबो इंलिसाव बल्दा जोंहा रेडि खालामहांदों थाइबें लेबाय खुरजेनबायानो नै आदा पियार जासुलाया होगासिनो खाम खुरगासिनो लागायगासिनो दे लागायदो अखाय बादा जारला जागोन ओइ सामब्रामफोरा गावबा गाव लाफैदो नै एल'ग्राया मोनजेनबाय मोनजेनबायलै जादो मारै गोथाव ना मा गोथावलै सोरनो होआखै इलाय आं मोनजायाखै माथो ओइ नोंनो बारा होबायलां फाइनालि गाइस दायो जानायनि समा जाबाय जानोसै आरोना नै लाबाय गासैखौबो जानोल'सो नांसिगौ दायो खुगायावल'सो नांसिगौ आरो अखा बांखाबाबो खस्थ' मस्थ'नि गेजेरजों दिनैनि पिकनिकखौ जोङो जितिनो हाबाय आरो बरिया जादों ओइ मा खिगोन हेन जाखो गोथाव जादोंना जायाखै जा बिथाङा संदों आरोना जासुलाया बाब बेलेग हेभि संबाय सुपार टेस्टि अमा बेदर टेस्टि जाखादों मोजां ओइ मा खोलिखो खामां गोलैजोब्बाय माथो एल'ग्राहा हिनजावासो दङ नामालाय न'आवलाय जानो रोङा माथो नोङो आधा आधि आंहाथ' बेदरा जोब्बायानो नै अमा बेदर होनोब्ला नोंथांमोना गिगोन आंखौ जानायखौ थोस्लाबलाया माने माला जोबो पात्ता मोना आरोना आंनि जानायखौ ओरैबायदि अमा बेदर होनबा जाखावखायोना बेलेग बेदरखौबा हले नाङा दै बेखौल' हले मोननांगौ आंनो नायखाया आरो बियाफोरावथ' नायखाया लाबो आंबा जोब्बायानो नै गोथाव बिराद गोथावलै
Hah? Ngalah dalah injau langgan alma jaga. Hah? Injau langgan pitura, cipin lam ya. Pitura khum jabai na. Langla dayo. Bayban jagan khaman khum jabai. Da no nagir bala makam pun nglai. Kudanan. Làm mèo giáp với chữ bé hơn. Chứ vậy. Ada moto. Mari nang jalan ni. Jangan ikut tahu. Kian na? Jangan jawab. Sur bonai nei mon item ah. Jasula. Jasula. Itu gom tangga sini. Jadi jasula oरै na hoगासिनो. Ini las जाखांखागोन. Konbre jabai pitura. Konbroi. Jasula. Apa आंलाय खनसेल'सो लानो हाबाय. Last to angani kubur sawale plate ko. Ayo, ayo. Ayo, ayo, ayo. Halana na ne bara. Oh. Ang Alay sampai. Durboltar. Sampai berat sampai. Ang high satu na. Ang बारा जानो हायासै दां लै. बाखियाथ' होगासिनो दाबो जाखाङा. आया दहैनो जाखांबाय माने. Guys, ini Berikundoha piknik spotआव जों पिकनिक जादों आरोना. खिन्थु अखाया ओरैबायदि हायबायना. राव जोंनि मैगं संनाय ओंखाम संनायफोरा जेने थेनेसो मोनबाय माने. बेबायदि अखादों माने बुहुद खस्थ' मोनदों आरो दिनै. माथो उपाय आरो. बे अखा बोथोरावनो हायना लाबाय नालाय जोंनिनो भुल जाबाय आरोना. दायो नै फुरा हाजो दैना अखाया ओरैबायदि गोसा हायदोंमोन आरोना. दायो खिन्थु दैया नायदो ओरैबायदि गिदिर देरदों आरो नै. दैया ओरैबायदि गिदिर देरदों दै बेबायदि महरानो नङामोन. दायो महरानो गटे सोलायसाबाय आरोना. फाइनालि गाइस जोङो दिनै पिकनिक खालामफैनाया बेयावनो थुंगेबाय. दायो जोङो जाखांबाय. दायो थांनोल'सो नांसिगौ आरोना. बेखौ माल बुस्थुफोरखौहाय जोङो संग्रा जुगार पात्रफोरखौहाय जोङो लाबोदोंमोन आरोना. दायो बेफोर गासै लाबोनाया भारा होनदों आरोना. बे खाथियावनो मोनो भारा लाना होदों. दायो बेफोरखौ लांनोल'सो नांसिगौ आरो नै. रेडि जाजोब्बाय दायो थांनोल'सो नांसिगौ आरो. दायो जों थांसै अखा मोनबाय दिनै दुखु गोनां बाथ्रा ना. आरो भैरबकुन्द'हा बिथिंजाय मा होनगोन बै दुखानफोरा खामबाय आरो दिनै. गावगाय फाला लाबाय बाल्थिं लाबाय पियार जासुलिया गारबा एरग्रा लाबाय. आहा फालाया जाबाय नै बेखौ लानांगौ आङो. आरो नै बेखौबो लानांगौ. दायो दिन्दां आखायाव. आंहानो खस्थ'सिन दिनैनि बे पिकनिक जानायनि बासन पत्र लानाया. जुगार लानाया बहुत खस्थ' आरो. थांसिगोन गाइस दायो. गाइस नोंथांमोना नायदो दिनैनि बे भैरबकुन्द'नि पिकनिक स्पटआवहा ओरैबायदि मानसि जादों आरोना. नायबानो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि मानसि जादों नायदो. बाबा मुसानानै ओरैबायदि गारियानो गारि अखा हाबाबो नै एसेबां अखा हायबाय माने अब्लाबो मानसियानो जोबा नै बा Thôi, cơ mát cái đi này cái gì?